दे जावैसो आइ थुनथुलि एसे मोजाङै जानानै लाखादों ओंखामफोराबो आरो दा ट्रेन गाखोनानै ट्रेभेल खालामबा उखैनो हागौ ओरैनोबाबोथ' आं टिफिनाव सोना हरखागोन आइथिउबो औथ' आयै नंगौथ' जावैसोआथ' जावैसो मा बुंबावनो माखौबा नंगौनो आमफ्रायथ' आयै आंथ' थामाम जाखागोनथ' आरो मानो जाया जानो दे आइ हामाथो ओरैनोबाबो न'आव जानाय बायदि जानाय नंलाना नोंनालाय हजों थांब्लालाय आरो बहा बिमानि संनाय माबा संनाय हो आइ उफाय गैया आरो आंना सना खिया बेसेबांबा मिस खालामखागोनलै आयै ना मिसखौथ' खालामसिगोन नाथाय मा खालामबावनो बारा बाहायखौनो लांफानोसै नामा जागोनदां गथ'आ नैबेना जायोमोनथ' आरोलै आयै जुदि बेबायदि जानाय मोनबाथ' बिमाखौबो माने लांफानो हानाय मोनबाथ' आमफ्रायथ' सनामोन ओरैबायदि माने एबानो आपडेट फैखांनायनि उनाव प्रब्लेम जाना होबाय दा ओमफ्राय खाथुनानो थुबाबो एसे बोरैबा बोरैबि खेंख्रा खेंख्रिसो थांलाबायनो नागिरग्रा जालायबाय नै गोदान आपडेट खालामबाय थायो मा होनबावनो आरो दा एसे एनै मायाबा मिस्टेक जानोबो हानाय माने दिनैसो गोदान जालायबाय नालाय बेखायनो नोंथांमोना इगनर खालामबानो जाबाय बेफोरखौ दे एसे एनैखौ औलै सनामोन एकदम बबावबा थुयो मायावबा थुफ्रांजालाबायनोसो नागिरग्रा जालायबाय नै गोदान बानायबाय थायो रा जायखिजाया अब्लाबो दे बानायनायसै लोगोफोर जेन थेनबाबो आरो ना भिडिअ जाबानो जाबाय दे एसे एनै माबा आथिं आखाइ मावनाया बहाबा थांलाबायबाबो गाज्रि मोना दे सनामोन नै हामसाय गारियालाय खयथायाव दं होनदोंमोनलाय जावैसो माबालै आयै दा 3टायाव दं नालाय ट्रेना ओमफ्रायो दा 2:30 2:00सोआवनो ओंखारलांनांगोन आरो माथो खालामबावनो आइ थाङाबाबो जाला जयेनखौथ' खालामहैनांसिगोन आंबो दे आइ हा नोंबो मोजां खामानियावसो थांगोनथ' नङा होमबा आंहासो नै गोसोखांनाया जालायसिगोनलाय थेवबो नोंनि मोजांनि थाखाय आं अराय आफा इसोरनाव बोर बिबाय थागोन आइ मिथिबाय आरज गाबबाय थागोन ओमफ्रायथ' आयै माबा जलफि आसार ना मा आसार होनदोंमोनथाय लांफायोनो बियो जलफिना आमलायथाय ओं आयै बे आमलाय आसारखौबो ओमफ्राय जलफि आसारखौबो सोफाथार बैग्रिबो दंमोन ना बेखौबो ओरैनोबा जलफि बैग्रि आसारा आं बानायनायसो थुनथुलिया हजों बिराद मिस खालामहैगोन आं बिराद गोथाव मोनोना नै आइ आंलाय एसे रेडि बहननानै दोनखाबाय हरनोनो सानखादोंमोन आङो मोनथिखायोमोन आं आइ नों लांफाखागोन होननानै नुदों सान आंनि आइया नोंखुनजोआ मोनथिखायो ओमफ्रायथ' आइ आफायाबो फन रायलायनोलै नोंजों थुनथुलि दा रायलायहरबानो जाबाय ओंखाम जाखांनानै जागोन दे दा रायलायहरनोसै आं आइ आफाजों नै आइ हामफ्राय बांद्राय बाङालि रायलायहरनाङा एसे मोजां मान होनानै रायलायहरदे आइ दे नङाब्ला गाज्रि नाङोना बिहाव बिखुनजोजों मोजां रायलायहरनांगौ आइ नरमनो गुरैयै बिहाव बिखुनजोखौ मान होनांगौ मिथिबाय जागोन दे आइ जागोन माथो जाखो दे आंथ' रायलायहरखागोन ना सोरबा एकदम रकस्टारनि रायलायहरनोसै होमबा यो होननानै जारलालै मानसिजों बेजोंबो दे आइ ओंखामा जाग्रोदो बे थेख्लायाबो बहा थांखो दा आं माबा मोनसे लायनो थिनदोंमोन दखानाव नै ओमफ्राय बोसोर गोदान फैदों बोसोर गोदान लायनो ओमफ्रायथ' आयै आइयाथ' बोसोर गोदाननि मा जाखो दे देनाय ना सान आजां गाजांहाय गथ'आ बेबो मा सानो गावसो मिन्थिसिगौ नै आइ नोंनो बुंदो बोसोर गोदाननि ओंखाम जालायबाय नै दिनैहाय माने जेन'बा माथो सोलायखोब्रा जेबोथ' सोलायाखैना मेरामबा बुंबाय थाखायो बे ओंखामखौनो जाफिनबाय नै आरो ओंख्रियाबो बेनो बे गोदान बोसोरफ्राव गोसोफ्रा एसे मोजां मोनोब्रा आइ गोसोफ्रासो मोजां मोनो आंनाथ' मोनथिला गोसोआनो मोजां मोनदोंना गाज्रि मोनदोंथाय गोदान बोसोर नालाय गोसोफ्रा मोजांसो मोननांगौ दा खि आयो नंगौ नामा नंगौब्रा खि नंगौ मानोथो नङा जानो आंनाबो खिन्थु एसे चेन्ज जादों आरो ना लाइफआ जेन'बा चेन्ज जाथारिबो बुंनो हाया मानोना दा मोनसे गोदान माबा मोनलायबायना आंहा हामाथो थुनथुलि बेखौनो बुंबायब्रा गोदान बोसोरनि माबाथ' मोनसे चेन्ज जाबायना लाइफआव नंमारगौबो आइ थारैनो गोदान बोसोरा जोंनि जिउआव खुसिसो लाबोमारदों आइ मोनथिला दे आरो आयै दे आं ओंखाम जानोसैलै गोदान बोसोरनि मुङाव जाना होनोसै आं एसे गोथाव खहाबसिनो खोमालै ओंखामफोराबो बरिया दे लागाव ओंखाम जानाया हो ओंखाम जानायनि कम्पिटिसन मारिबाना सानदों जेनगोनसो आंजोंथ' हाखाया जानायावबो जेननायाव गैया थुनथुलिया आं मानसियावलाय जानाय लोंनायावबो उन थानो बायोलै दे जाबायसै हा नोंजोंलाय सोरथो हानो आइ जावैसो बेखौ ओंखाम जानायाव थाफानांगौबा जानाय नंलाहाय ओंखामफ्रा दे बेदराल' जाहरदो जावैसो आरामनो जेबो नङा दे आयै माथो जानो ओमफ्रायथ' उनावबा आंखौसो गोसोखांबावगोन नोङो बेबायदि आंनि थङालि बाङालि आंनि एदावनाय माबा माबिफोरखौनो दासोबा माखौ गावनि नोंजाजोखौ दिनै थांसिगोनखौनो आयै आइ फिसा हिन्जावहा बेखायनोथ' रायलायनायखौ दोनथ'दो दावलेब जानायफ्रा गोसो होदो दे आइ टाइमाबो गैलाना जाखोसै बेबो दे लास्टनि लास्ट सानजों स्राय ओंखाम जादिनि दिनै दा बुद्धु लास्ट नङा मिथिबाय जोंलाय आरो फैफिनखागोन ना माने आङो अबावलाय थांदोंखाय दसेल'सो थांगोन थेवबो नोंखौ नुथ'नाय नंलाना आङो बेखायनो बुंबायरा
예, 어이, 고토. 뭔 제로 시간은 미니프레 우치. 일린나 부자낭 지능 허? 나우 성나는 뼈가 그냥 답이고 고토 허? 응칼 솔 링칼? 부하나 마? 너니 넘보이 온출일레 뭐가 탄게? 아버이 그만 그러는 값지. 능 방을 갑등나 그나중 하랑으. 라신저 갑등나 비에 에이 터이 파피고 도살아. 갑방네 고토아 지시는 갑근 눈보고 능하긴 고토아. 너그 진에 하여구 소름 그랑에. 너그 서야만의 수야 서이 카타랑 고토아. 액동 오산티 칼람베나는 뭐 그 하여다라는 게 무수 언더 트이는 게 무수. 너니 너만이 샤자고는 그러그랑 넌 갑바부 하와방니 그명하방니 그서고 하바 저야만이 수양는 그능니 너만 타간 지양 이랑 일반은 뭐 카르샤이 허? 내가 저희 가난 거 못나는 게? 야예 피우자랑 누발랑 농아빠 앙 홀리나이 여기야 자키양진 든프이 음바브 야예 비라 디스탑 칼라마이 비사시양 그 말아봐나 서르바서 호랑시겐 비고토고 서르바 고토풀 그 이자이 풀는 호랑시겐 나로 자키비 그 보아 랑랑 틀리 고토 서르푸이 능타가유 서르푸이 자네 능타가 니 마마마미야부 푸이베테야 문치베 아르토미라 랑네 고토풀은 츠이키야비 비니세와토 구미야부 비하부 송기야나 서르 랑네는 그 고토 서양는 그 서야 갑 제시방 갑네 갑 그장바이 그장난 트이바 보르자리 까만 푸마 폼나든 이기난 그 액동 그나송 나타랑에 그나송는 할라 고토 스포트 보사바이 나 대진이 말해봐 아나님 사슴이 리사고 스포트 스강등 본구도 얼굴 사냥은 나 대체는 홀내기네 마카시는 홀바토 다우로스 사근 미사냥 호스라 카야는 스을 동비발 기세 앙사이니 비앙립 사슴이 코벌문 타우타우 어린 나방도 당신의 그 쓰기키야 아름 안에 탕명은 농카이 벤 이진진세 다히바오는 그랑은 어린의 비유하고 까나 비카비앙은 농카이 교는 논입 잡을 부살겐츠 방아 마티앙 노 펩신데 마데 성사자 펩신데 비플레질로스 풍근 마니아 마티앙은 나 대앙이 아이밀리시아스 마압디바 동고 아유 무야무냐고 시망 루찰라이딩앙은 한그 그스 강한 농아스 붓그스 강유나 나 대마가 칼람느 능그스 붓은 대면 날라이 미카이는 라브네 자디야스 농아바 투앙피는 문찬에 농아문나 나르는 이 타그 이방이 라이바 다도난 그 살라 요문나 농칼 바칼베는 바크리아생네 저 말라바스 코볼란치앙은 나도 왕아지브 괜찮고 비토케하나 아르토 미징아분 알겠나 많은 나야사는 빌레 남자도 왕스 노트 혼나 코볼라버는 디네 그스도 강한 옹을 나테마 칼람느 그스브 강창느 네이아르 마사이자 틴스 농아바 앙음하니 오블라방 하두치나 혼나 하근당 하두치아도 왕고 이시방 비플베지 방레지브 붕에 투농아 이시니 붕라브 튜브 비에친 타근 앙느 밀리산이 세문데 미딘 카암시앙느 하두치네 깁시바브 포논나네 밀리산이 코볼라근 앙저 사미센 유노 암세 마티에 담브 무슨 도아브 후예스 많은 티니 이실레 차크 미교브 미래 붕등문 미야마바마비 카무니 동카예 나테 메하이드와 피나니 문치베비 하시브 카마니아는 비야
माबा फिसा फिसौ खामानिसो नागिरलाबायदों गावसो नाथाय जोंथावा माबा बिजनेस दं माबा माबि दं अफिस दंखायो बुंलायदोंमोन गैया बेफोरथ' दाथ' आरो मा खालामबावनो आंबो फैखाथारबायबा बेनि सायाव आंनि एसे एनै फैसा लाबोनायाबो लासै लासै जोबलांगासिनो ओमफ्रायथ' जोंहाबो मेहेराबो फैखाबायना एबार हाथरखिनि लाइफआबो मोजां जासिगोन दे बेसा बेबो खम खस्थ' सहायनाङाखै आरोथ' आइ हप मेहेरा न'आवनो थांना गासैबो थिग जाबाय आंथ' फनबो हरनो हाला नालाय नाथाय आंखौथ' गाज्रि मोनखासिगोन मेहेरा आं मिथिगौ आंखौ सैनायबो नंला आरो जोबोद गाज्रि मोनना थासिगोन हेट खालामसिगोन नाथाय आंबोथ' आरो मा खालामनो नोंसोरनि खोथा मानिनानै आं आंनि लाइफखौथ' बरबाद खालामनो हायाना आंहाबो आंनि खुसि दङ बास बेखायनो फैबाय आरो आङो औ आंनि गथ'आलाय एसे खस्थ' मोनबाय थेवबो बिफाथ' दङ ना वाव हाथरखि बेबि नुदों बारा बेसे मोजां खोलो खोलो नांदों बेनोसो औ बारालाय नांखागोन ना माथो जाखो आरे माथो जानो माने मा बेरायनो दावराव जाबाय थादोंमोन ना अबावलाय बेनोसो गोजानफ्राव थांनोब्रा खाथियावनो मोजांलै लकेलावनो नङा होमबा खि औ नंनायाथ' नंगौ र' जोंना दुब्लि बारियानो थिग दंलै ने औ जागोन दे जागोन ओमफ्राय गावहासो अफायबा बेरायनो थांनो लिंजानो गिलायबायब्रा बियो अबाव गिलाबायनोब्रा थांबाथ' थांजायोना इस बुंनायफ्राबो नायनाय नै मा इस जालायखो नङा होमबा आंथ' नंगौखौसो बुंदोंना बेरायनो थांबाथ' थांजायो गोजानावनो जा खाथियावनो जा जायोलै मेना जेरावबो ना हाथरखि बेबि नांथारगौबा दायो बायसान्सबा एकदम गान दामनानै सानजों मोसागोन ना बेहायनो माथो आयौ जोंनाबो पिकनिकफ्राबो जुदाथार नामा दुब्लि बारियाव जायोलै जोंना आरो माथो गानबो खनबावनोसो हायो आं मिथिदो नों गान खनबा बाबरे मैसो गारामासो ओमफ्राय गाराङानो नङा होनलाय मिहि ओइ नंद्राया रायजि अबावलाय आंनि गाराङाबो साइस ना ओमफ्राय नों हाथरखि बेबि आयु आंखौनो बेबायदि होनलायथारबाय आरो हे अबाव आंबो ओरैनोसो बुंदोंना ओमफ्राय दहाय दसे जिरायदोब्रा दसे आरामनो बेवहायनो बार जालांसै ना औ ओमफ्राय नोंहा अमा बेदरखौलाय मानोथो लाबोआखै आराम हांलांजानो हागौमोन ना बेहाय ओइ नांथ'लालै दाख्लैनिफ्रायनो बेदरानो बेदर जागासिनो ना दा मा होनो खि औ बेबोथ' आरो बांद्राय बेदर जानायाबो थिग नङालै ने बेखायनोथ' मा बुंखायो आंलाय आइयै ओमफ्रायथ' बाजैनि ओंखाम संबाय थानाय मोनजासिगौमोन गोथाव गोथावनो दानाबा बाजैयानो फैथ'लालाय ना औ मालाय साख्रियाबो जाबाय नालाय माथो खालामबावनो नोमबाजैयाथ' साख्रियावलासो जाबावसिगोन ना दायो औ बेनोथ' मालाय बाजैयासो बा डाबल पार्टि होनांसिगोनलै बेथ' इस बुंनायफ्राबो नायनाय बिबाजैनिफ्राय पार्टि नांगौनो बेनो औ माथो बिखानांगौना पार्टिखौबो ओमफ्रायथ' बिथ'वाखैसो आङो दे ओमफ्रायो मा बिबाजै संनायासो गोथाव जालायलायनो आंनि संनाया थावला आरो माने ओइ आंनि खि नों संनाया खि गोथाव जाया जाबायबाय नामा एथ' गोथाव सङो नोंबो जाबाबो ओंखाम ओंख्रिफोरखौनो एकदमबारे स्वादानो एसे बेलेग फैखायोना इस बुंनायाथ' बाब जि बाख्नायसोयो नङा होमबा नों नै बेना जालायबाय माबा बाख्नायबाबो दाय जायो नङा होमबा ओरैनोसो बुंदों सानो खोमा साना दे मानो साननो अब्लालाय माथो ओइ ओमफ्राय हाथरखि बेबि बे 2024 आवलाय मा सोलायनाय लाबोखोब्रा नोंनि जिउआवलाय मोजां ना गाज्रि सोलिगासिनो मा सोलिनो आरो बेनोसै डेलि बेनो बे सानफ्रोमबोनिनो रुटिन आरो मोजांद्रायबो होनजाया गाज्रिद्रायबो होनजाया बिदिनोसै मोजां गाज्रि गेजेरावनोसै बेनोथ'रा बारफोराबो एसे बेलेग जायो सानदां माने गोदान बोसोरनि ना नै बेना बुंनायाबो जानला मोनलासो ओइ मा जानला मोनला जानो थिग खोथाखौनो बुंदोंना आङो र'लै बरियाखि गान मोनसे दामनि आङो गोसोफ्रा एसे इन्जयसिन मोनबावनायनि ना मा गान दामबाय थाबावनोथो दे थांनोसै न'आव ओइ रब्रा आथ' नै मागोसो फैबावगासिनो औ बेनोथ' आथ' गैथालाना खाथिथारसै आं सानदों मा मिलिसाखौ दसे लाबोथ'नानै दोनफिनसै नामा जोंहा न'आव औ लाबोनायाथ' जेबो नङा र' नाथाय जोंबो मालाय बेसे लाबाय थानो हानोब्रा फैबाथ' अरजाया फैनायालाय आयंबो दंना बिबैनाव दोनजायो नाथाय जोंबो अराय जिउ लाखिनोथ' हायाना मालायनि फिसा आंथ' बिनि बिफानि बायदिसिना रावखौ खोनानानैसो बोरैबा मोनबाय थादों आंबोथ' बोरैबा मोनदों अननोबो ओंखारदों थेवबो जोंबो लाबोनो हायाना बेनोथ' आरो दा दायथ'खौथ' एसे बिमा बिफायासो लानांगौमोन दा आब' गैला गुमिया लानांगौमोन आरो जों लाबोना दोनफैबाथ' बा मोजांसिनसो जाबाय बेनो औ बेबो आरो माने बिमा बिफानि अननायाबो एसे बेलेग जायोना आरोथ' एसे बादबोलां गथ' उन्दै होनबाथाय जोंहा मामि मेलिसाखौथ' नङा थेवबो दे आरो होमबा उनाव रायलाय जासिगोनलै बे मागोनि जगाराबो नै फैथारसिगौना एसे खालामखानांसिगोन जोंहाबो जागोन दे खि जागोन दे लादु बानायनांगौ नारेंखल लादु औ दे जागोन आरो बेनोथ' नों आरामसे सावबाय थादो बरियाखि बानायदो माबा माबि आरो ना औ
ओमफ्रायथ' गाबोन फुङावहाय आंहा फिथासो माबानो नागिरदोंमोन दा आफायाबो जानो बुंदोंमोन नालाय दाख्लि बा बिहावाबो माने बिहामजोखौ ओरैबायदि मोनखादोंना आफायाबो बेसेबांबा केयार खालामखायोलै मालायसो औ केयार खालामा मानो जानो न'नि मानसिखौलाय दे आरो बेबायदिनो जानांगौलै हाथरखि बेबि ओमफ्राय जाबायबा थुदो थांसै बेहाय जिरायबाय थानो मानो आंहाबो एसे खामानि दंबावोना न'आव थुदो औ रब्रा र' थांगोन ना माथो जाखो माथो जाखो र' होननानैनो गोबावसो जालायलांबाय नै न' खाथियावलाय माथोब्रा र' निउ इयारबाबो माथो गोसोफ्रानो बेनो बेब्रा है मानोथो सोलायबाय थानांगौ जाखो मालाय नाम्बाराल'सो सोलायबाय थागोन बोसोरनिया नोंहा सोलायाबानो जाबायना इस आंखौ सोलायजानो गिबावो नामा गिया दे अब्लाबो आं मेहेरा जुदि सोलायनांगौबाथाय गैलालै उल्थासो जाबाय जुगानो आंना जानला मानला सोलायनायाव गैया आं हले आं बेबायदिनो थाखागोन सोलायनोबो नाङा जेरै दं बिदिनो था बेनो मोजां जागोन हाथरखि बेबि जागोन गासिबो जाजोबगोन ना आयै दख'ना बेफोरबायदि जिबाय बेनोथ' आयै नायना दख'खौ बे जायगायावल' माबायदि हासुलायबावदों बेफोरबायदिथ' जानाङामोनहाय आइ बेखायनो आं नोंखौ बुंखाथारो सान हाबनाय लोगो लोगो दख'नाफ्रा थिखो बांद्राय गोबाव दोननाङा दख'नाफोरखौबो मानसि गैयाबाबो दादोन जिफोरखौ बारा बिदि दोनजाया आइ नुदो मा थाव जाखो बे मा हासिनाय जाखो आइ आं बेसेबां बेस्थ'मोन ना आलासिबो दंमोन हास्लाबाय लाङासै बावलायलांबाय आरो जियानो जा आइ बेखौथ' दा दोनजानाय नंलाहाय सावनांसिगोनसो बेखौ आया सावा मानो सावलाबायनांगौ जाखो आयै नै आइ बेफोरबायदिखौ बारा दोनजाया मिथिदों मानसि मोजां हासिनाय ना मानसि गाज्रि हासिनाय बेबा जोंबोथ' मिथिलाय लाङाना आंथ' मिथियाहाय आं बेखौ दानो सावहैगोन आयु हाबाब नुदों ओरैनो एसे मोजां दासो जिउआव बेफोरबायदि खुसि फैदों दानो बिदि जाबालाय बोरै जागोनसै नै आइ नों मानो इसेबां गिलाबायखो दे थिनाङा जेबो नङा सोरबा गथ'फोर खालामदों बे सोरबा गथ' खालामदों ना मानसि गिदिरानो खालामदों दाथ' बेफोरबायदि खालामनायाथ' हामजायासै एकदम मोजां मोनासै आं जों बिदि जाफेरामोन लायो माबोरै बिदि दासो ओरैनो माबा बेफोरबायदि मोजां सानाव नै जालायबायना नोङो खोमसि फोथायनायावसो थांलायबाय खोमा बेना दिमागानो बेखौथ' खोमसि फोथायनायानो होन जियानो होन थेवबो बोरैबाबा गिनाय मोनसोयो आङो आइ नायगोन नै माबोरै हासिदों आयु बोरैबा एकदम मानसियानो हासिनानै लांखादोंहाय बे सोरबा आं गिनोसो ओंखारो बिदिबा जेबो नङा दे आयै जेबो जाया लाबो ओरैनो दोनैनो आं बेखौ मा जानो बेलाय आंलाय थेख्लाखौसो खालामदों नंबावदोंमोन नाथाय बेबो जानाय नङा दे नै आइ जोंहा थेख्ला बाबुआ दुस्थ' जानो हागौ नोंखौ बायदिसिना एदावबो जानो हागौ बिदि खालामाहाय बे हामानो बिदि हासिलाबायनोसै ओरैनो गावनि बिब'खौ बेबायदि एदावबाबो बिदिद्राय खालामनाय नङाहाय जोंहा आबाया गोसोआबो बोरैबासो मोनबायहां आइ दिनैसो बिदि जानांगौ होमबा नों थांनो लागायावसो आइ नों मानो बिदि सानबाय थादों सानाबाहा बोरै जानो आइ बेफोरबायदिखौ खोमसि फोथायनाय होन जियानो होन थेवबो बोरैबा गिनाय नाङोना गोसोआव आइ जेबो जायालै जेबो साननाङा बेफोरखौ जास्ट नर्मेलसो बेफोरलाय मा थेवबो नोंनि दख'नाखौहा बिदि खालामनाङामोनहाय सोर खालामथावथाव बेलाय ओमफ्रायथ' आंहाथ' नागिरनोबो सोलाबला बे मानसिखौ दा ओंखारलांनांसिगौ नालाय जोंनावनो फैना बिदि खालामनायखौथ' नङाबा थामाम लागावखागौमोन आङो बेनोथ' हासो पापि दुस्थ' जाखो होमबा खायसे थायो थेवबो आइ मेगन सानानैबो खालामग्रा दाथ' बिदि एकदम एसे नायनांगोन आइ बेखौबो दे जियानो जा एफा दोदो बेफोरखौ दोनदो देनांहाय माबा एसे उनावनो जावैसोआ बायखागोननो नोंना नङाबा आंबो बायगोन बाखिया बायनाय बायि गोदान गोजामनि खोथा नङा आइ दा बेफोरबायदि खालामनाय दख'ना जि माबानाय हासिनाय बेफोरबो थिग नङा नालाय बेखायसो बुंदां दे जाबाय चेन्ज टपिक बेखौ सोलायदो ओमफ्राय दसे थांना ओंखारलांनांसिगौआ लाजोब्बायमोन बेफोरा औलै लाबायमोन गारियाव दोनहैखाबाय दा आंबो दसे ओंखारनोसै देलायनायाथ' मा देलायबावनो ओरैनो थांगोन आं दे जावैसोजोंबो मोजां रायलायलांबावदो खेबसेहाय सम मिलायबाथ' ओजों नोंनाव नोंखुनजोनावबो दसे हाबलांजागौमोन नङा होमबा मोजां गाज्रि नुजालांगौमोन आरो आं सानखौ माने सानजों रायलायखाबाय दाथ' समाबो मिलायला बेयाव थांबाथ' आं लेट जासिगोन ना ट्रेननि टाइमाबो फैसिगोन नालाय दे बिदिबालाय आइ मोजाङै मोजां थाहैदो हजों थांनानै आरो माबा फन हरबाय था आइ मिथिबाय सम मोनबानो दे जागोन नोंबो मोजां था जानाय लोंनायफ्राबो एसे मोजां नाय ओमफ्रायथ' आं एसे फैसा होलांखानि बारा खामला मावनो थांबाय थाना नोङो जागोन दे आइ नोंखौसो गोसोखांनाया एकदम बोरैबा दरसि मोनबाय थासिगोनहाय सिरि लांदांनो न'फ्राबो दाना सिरि मोनदों दरसि मोनदों आं न'आव थाबा दावराव दुस्थ' जालायथारमोन नामा
नोंबो जेना आयै टेनसन लाना दे फन हरगोन ना आङो दे जागोन आइ थुनथुलि औ सान खेबसे मोजां नायफिनलाय जोंहा माने नोंनि नांगौफोरखौ माबाफोर थालांबायदों नामा एसे मोजां नायफिनलाय सान बेसेबांबा नायखांबाय आं दहायनिफ्रायनो नायबायानो थाबाय औ नायनायाथ' नायदों थेवबो माबाफोर थालांबायोबा नोंहा उसुबिदा जागोन ना नाय सान मा थालांनो नोंसो थालांथ'सिगोन दा आंनिफ्राय माने नोंखौ गालांथ'नाय जासिगोन ना आङो नोंखौलायसो दुस्थ' माने आंनि दुस्थ'खौ नों खस्थ' मोनथ'नाय नंला ना नों दुस्थ' खालामनायखौथ' आं मोजांसो मोनो नाथाय माथो खालामबावनो नों आंखौ रागा जोंब्लाबो मोजांसो मोनो आङो आरो नों दुस्थ' खालामबाबो एदाव जानोसो लुगैखायो आङो थेवबो मा खालामनो गोसो हमथानाबाबो हगार हरथ'नांसिगोन ना नायदो आजां गाजांनो मा सानबाय थालायखो बे सानखान्थि जेबो सानाखैथ' मा साननो ओमफ्रायथ' ना सान जुदि आं लांफानो हानायबाथ' नोंखौ लांफाबावगौसोमोन आङो थांजागौमोन देनां थांसै दाबो जेबो नङाना नों थांग्रोदो जागोन दे ओमफ्रायथ' ना आंनाथ' ट्रेना नै खारनाय सम जासिगोन ना आरोबालाय मोनानानैसो सहैखासिगोन आङो ओंखायनो पावार बेंक ओमफ्राय मबाइलाबो फुल चार्ज होनानै लाखाबाय आंहा गान खोनासंलांबाय थानांगौ ना ओमफ्राय भिडिअ एसे नायै नायै थांनांगौ ट्रेनावहाय नङाबा बरिं जाथारगोनहाय आङो नै आं थानायाव मानो बरिं जानो नों एसे बरिं मोनबा आंनो कल खालामदोब्रा नङाबा भिडिअ कल खालामबानो जाबायना अबाव नोंहाबोथ' 24 घन्टा थानो हागोन जानो आंजों खामानिबो थागोन ना बुद्धु दं आरो दसेखिनियाथ' आंबो माने नों सहैजासे थानो हायोना रायलायनो हायो माने बरिं मोनबासो आरो बांद्रायबो इसेबां फन खालामनाङा ओमफ्रायथ' हजों नोंखुनजाबो सोंहरबाय थादोंमोन दा ट्रेनाव माबोरै थांखो आरो मा जानाय लोंनायफ्रा माबा माबि लादोंना लायाखै बिराद सोंहरगासिनो आइया औ सान सम मिलायबाथ' आं खेबसे नुजालांगौमोन आइ आफामोनजोंबो जेबो नंला दे खि बिसोरबो बुजिखायोना दे होमबालाय सान ना आंहाबो नै थांनाय समा जाबायानो औ थांनाय समाथ' जाबायानो गोसोआसो एसे बोरैबा मोनलायलांबायलै सान दे होमबा ना थांथ'नोसै आङो मोजां थाथ'दो दे आसोल आं फैसान्दि दे ओमफ्रायथ' आइमोनखौबो दसे नायदे सम मोनबा सान प्लिज इस मान नाया जानो दे आंनि फेमिलिखौ आं नाया जागोन नों नोंनि खामानियावल' गोसो मोनथिबाय बाखि आं दंना बेवहाय औ जागोन दे ओरैबाबो आं मिन्थिखायो नों नायखायो होननानै औ ओमफ्राय जानाय लोंनायाबो बेग सिङाव दंखायो दे थुनथुलि दा हाननानै जाबानो जाबाय औलै बाबा औ जागोन दे होमबा सनामोन दिनै भिडिअआ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोनलाय आरो नेक्स्ट एपिसडजों ओइ मा बुंबावनो लोगोफोर गुबुनफोरना जायोना जायाथाय बेबायदि प्रब्लेम जायखिया आंना जानानै दं आरोना बायदि जालाबाय थायोलै जायखिजाया लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर नेक्स्ट एपिसडजों अब्ला भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक आरो कमेन्टजों फोरमायहरबानो जाबाय दे बिदिब्ला मेला थांथ'नोसैलाय फैफिनसैलाय आरोना नेक्स्ट एपिसडजों लोगोसे बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय आरो बयनिसिमबो गुड नाइट स्वीट ड्रिम्स लोगोफोर